दिनै प्राय 1 घन्टानि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिटिसि सरकारा गिबि खेबनि थाखाय गोजां बोथोरनि बेयाव सेसन जिरायदों। साननैनि थाखाय जिरायनायनि हाबाफारि लानाय जादों 1 डिसेम्बर आरो 3 डिसेम्बर आरो दिनै 1 डिसेम्बराव मोनस्नि सोंथि फिननायनि मोनसे सावरायलायनाय जायो। लोगोसेनो बिटिआर चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सुजाबदेरनाय जि रां बावजा 2,64,00,000 बेखौबो बिथाङा दिनै हाउसआव बा सदनाव बिथाङा दैखांदों आरो निश्चय बियो 3 डिसेम्बर खालि बेखौ सदनाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ गनायथि होनाय जागोन निश्चय। आरो जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो जोंनिफ्राय बर्तमाननि सरकारखौ मोनथामसो गोनां आयदायाव सोंथि सिखारदोंमोन। जोंनि मानगोनां एमसिएलए भुषन हाज'दा बिथाङा गावनि समस्तिनि देहा बिफाननि सोमोन्दै मोनसे सोंथि दैखांदों। आरोबाव बिथाङा सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै मोनसे सोंथि दैखांदों। मन्टु बर' बिथाङाबो जोंनि मानगोनां इउपिपिएल एमसिएलए बिथाङाबो मोनसे सोंथि गावनि समस्तिनि सिङाव बड'लेण्ड मुंख्लंनि मुङै बनायजानो गोनां जि मिउजियाम बेनि सोमोन्दैबो बिथाङा सोंथि दैखांदों। आरो आंनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बे दफाफोरखौ दानि सरकारा मावफुंगोन ना मावफुङा बेनि सोमोन्दैबो आङो सोंथि दैखांदोंमोन। सोंथिखौ बिथांमोना फिननाय होदों। जाय IBA इमप्लिमेन्टेसन अफ बर' एकर्डनि इनचार्ज एबा दानि बिटिआरनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे सरकार दानाया बिथांमोननिया 1 बा 2 दानल' जादों। दा बेखायनो बिथांमोना बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ नायफामफिननानै मावफुंनायनि थाखाय थांखि लानाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो फिननायखौ होदों। दा बेयाव जोंनिफ्राय जों खावलायनाय जादों जे 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जानाय BSc गोरोबथा, 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय गोजोन गोरोबथा बिटिसि आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआरनि जि गोजोन गोरोबथा, बे मोनफ्रोमबो गोरोबथाया बर' माहारिनि मोनसे माइल खुन्थिया। जोङो बड'फानि सानस्रि सानथौजों हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे सिमां, बे सिमांनि बियो मोनफा माइल खुन्थिया। दा बेखायनो जोङो थांनाय समाव जोंनि बिटिआरनि बै समनि जोंनि सरकारनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावबो जों BSc एबा बिटिसि सुक्तिखौ जोङो सनमान होनानै खामानि मावदों। आरो दिनैबो जोङो लुबैगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैबाय, बिथांनि सरकारनि समावबो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे मावफुङो बेखौ जोङो लुबैदों आरो बेखौनो जों दिनै सदनाव खावलायनाय जाहैदों। आरो थांनाय 29 नभेम्बर 2025 जे आसाम बिधान सभायाव आसामनि जौगासारनाय मोन6 हारिफ्रा ट्राइबेल जानो नागिरनायनि जि दाबि, बे दाबिखौ लानानै आसाम सरकारा जि मन्त्रि परिषदनो बिबान होदोंमोन बिथांमोनखौ प्रतिवेदन दैखांनो थाखाय। बे प्रतिवेदनखौ 29 नभेम्बर खालि दैखांनाय जादों आरो बेखौ लानानैनो दुलाराय आसामाव ट्राइबेल माहारिया एबा मोन 14 जि थाखानाय ट्राइबेलफोर गावनि मोनथाय, गावनि माखासे मोननांगौ जिफोर अधिकार एबा गुबुन बिथिङाव जौगासारनायनि थाखाय जि भारत सरकार, आसाम सरकार खथा होनाय जायो ट्राइबेल, बेफोरो जौगासारनाय मोन 6 हारिया जुदि हाबबावोब्ला जोंनि बाहागोआ खम जागोन बा बायदि बिथिङाव जोङो उन जानानै थानांगोन। बेखौ गिखांनाय मोननानै आसामनि ट्राइबेल माहारियानो थाखानाय ट्राइबेल माहारिया सोमावसारदों आरो बे सोमावसारनायनि गोहोमाव कलेजफोरावबो फैदों, इउनिभारसिटिफ्रावबो फैदों आरो बिनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लोगोसे क'क्राझारनि गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे 29 नभेम्बर खालि मोनसे धरना होदों आरो बे धरनानि गेजेरजों बिथांमोना असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखांलाय गथायहरनो नागिरदोंमोन बा गथायदोंमोन। दा बेयावनो बे धरनानि गेजेरजोंनो बोरै जोंनि गोथार मोनसे सदन, बिटिसिनि गोथार सदन, बे सदनखौ गाग्लोबनाय मोनसे जाथाय जालांदों आरो बेखौ दिनैनि बिटिसिनि एसेम्ब्लिया दुखु फोरमायनानै निन्दा होनानै मोनसे थांखि दैखांनाय जादों। बेखौ जोङो इउपिपिएलनिफ्रायबो गनायथि होदों बा मदद होदों। मानो होनना बुङोब्ला बिटिसि बे सदना सोरबा मोनसे राजखान्थि दोलो एबा सोरबा मोनसे हानजानिल' नङा, बे दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय बर' आरो गुबुन हारिनि थाखायनो बेयो मोनसे
गोथार सदन जाय सदनाव जिरायनानै बिटिआर ओनसोलनि लाख लाख सुबुंनि जौगानायनि रैखाथिनि बाथ्राखौ बेवहाय सावरायनाय जायो दा बेखायनो बे सदनखौ गाग्लोबनायखौ जोंबो इउपिपिएल दोलोनिफ्राय निन्दा होदों बिदि जानाङामोन आरो आं खावलायगोन जिहेतु पुलिस प्रशासन दङमोन पुलिस प्रशासनफ्रा बोरै बिथांमोना बे समाव माने सोमावसारारिफोरखौ एजिटेसन खालामग्राफोरखौ बोरै हेंथा होनो हादों हायाखै बेखौ गोबाङानो नुदों दा बेखायनो पुलिस प्रशासनाबो बै खालि मोजाङै जुदि डिउटि होनायब्ला हयथ' जानाय नङामोन बेयो जोंनि मोनसे सोंथि सिखारनानै जाथाय बे जाथायाव सोर थुलुंगा होदों होआखै बेखौ जोङो रावबो थोंजोङै बुंनो हाया बेखौ बिजिरनायनि हयथ' गोनांथि दङ होननानै जों सानो आरो बे मोनसे इमसनेल मोनसे सृष्टि जादों जिहेतु जों बयबो मिन्थिगौ दुलाराय आसामाव 45 लाख ट्राइबेल दङमोन 14 हारिनि आरो बे 45 लाख ट्राइबेल थानाय एबा मोन 14 हारिनि ट्राइबेलफोरनि थाखाय मात्र 7% थिखानाय मासिफोर थायो गुबुन गुबुन जायगायाव दा बेखौ आरो जौगाखानाय हारिया जुदि दाजाबदेरोब्ला बेयाव मोनसे सानखांनाय हयथ' फैदों आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो मन्त्रि प्रतिवेदननि सायाव आरो बोरै ट्राइबेल होगोन बिनि सायाव जिहेतु क्लियारिफिकेसन होनाय जायाखै दा बेखायनो ट्राइबेल माहारिया गिखांदों दा बेखायनो बेयावहाय मा एबसु मा आरसु मा जोंहा टिवा स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बा गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि छात्र छात्री बा अर्गेनाइजेसनफोर फरायसा आफादफोर बे गासैबो बे सोमावसारनायाव बाहागो लादों जिहेतु सिसि ट'आ होननाय मोनसे आफादानो दुलाराय आसामाव ट्राइबेलफोरनि मोन्थाइखौ गोमाजानो गिनानै सोमावसारदों ट्राइबेल संघखौ लाफानानै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै दा बेखायनो बे जाथायखौ जोङो थोंजों दाखालि 29 नभेम्बरनि जि जाथाय बिटिसि बिधान सभाखौ गाग्लोबनाय बे जाथायखौ जोङो थोंजोङै बबेबा मोनसे दोलो एबा हान्जाखौ बा आफादखौ जोङो थोंजोङै दाय होनानै बे जाथायखौ जोङो गोलावै लांबाय थानायनि गोनांथि गैया होननानै आं सानो आरो बेवहाय जोङो तदन्त खालामोब्ला मिथिगोन जे सोर बहा थुलुंगा होनाय होयो फरायसाफ्रा बुंदों जे मोनद' हारिसाफोरनो एसटि जिथु गनायथि होदों आरो बियो एप्रुभबो जाखांबाय आसाम एसेम्बलिनिफ्राय दा बेयाव राजखान्थिगिरिफ्रा मानो सिरि थादों दा बे बिथिङाव नोंथांनि इउपिपिएल दोलोनिफ्राय माबायदि स्टेन्ड जोंनिफ्राय आवगायावबो जों बुंदों जे बयहाबो गावनि मोन्थाय गावनि मोननांगौखौ बिनायनि राइट दङ आरो बियो गणतन्त्र देश आरो बेवहाय भारतनि संबिजिदा बयनोबो मोन्थायखौ होनो नागिरदों दा बेयाव बिख'नायनि माखासे नियम निति दङ नेमखान्थि दङ बिनि गेजेरजों बियो दा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो नागिरनायाव जोंहा स्पष्ट जों बुंबाय थादों जे थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जानो मोननाय नङा माने थाखानाय ट्राइबेलनि जि बाहागो बे बाहागोखौनो दानख'नानै दस्रानो जाहाथे दाहोथों बेखौ जोंनिफ्राय स्पष्ट बुंनाय जादों आरो अबस्से मन्त्रिनि जि प्रतिवेदन आसाम एसेम्बलियाव दैखांबाय बेखौ सावरायनो थाखाय जों मोन्थिदों सिसि ट'आखौ हांख्रायदों दा सिसि ट'आ सावरायनानै बोरै मडेलजों आसाम सरकारा एबा आसाम सरकारा भारत सरकारनो बे प्रतिवेदनखौ दैथायहरनो नागिरदों बिनि सायाव सोनारो इउपिपिएल एसेम्बलियाव बर' बिमा रावखौ बाहायनाय जायाखै बिनि सायाव नों मा बुङो एसे सिडुल लेंगुवेज बर' बिमाया बाहायनो नांगौ आसामाव जिहेतु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजल' नंला दिनै भारतनि संबिजितखौनो बर' रावजों लिरबाय दा बे हिसाबै बाहायनांगौ दा जोंनि इन्टेनसना हदाय थाफायो जे मा जोंजों थाफानायफ्रा जाहाथे बुजियो बेखौ साननानै हयथ' गोबाङानो बेबायदि गुबुन रावजों बुङो नाथाय बाहायनांगौ आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे बर' रावजों सावरायनाय हाबाफारिया जायो